Hello guys, welcome back to my YouTube channel. नै जों दिनै जाबागि अलेन बर' बिथांनि नखराव जोङो आघन मासनि ओंखाम गोरलै एबा नबान्न जानो थाखाय जों बाहागिजों फैनाय जादों। दा बिथाङा जोंखौ मोनाबिलि समाव वेलकाम खालामदों। बिथांनि वेलकाम खालामनाय बायदि जोङो दिनै नुजाफैदों। फैदों जोङो जानाय लोंनाय दं होननानै खोनानो मोनदों आरो बेजों लोगोसे मोजां माने प्रग्राम एबा मोसानाय दामनाय देनायबो जागोन होननानै बिथाङा जोंनो फोरमायहरदों। दा जों थांगासिनो दङ बा नै सफैबायानोसै जोङो बिथांनि नखराव। दा नोंथांमोना नुनो मोनगोन दिनैनि प्रग्रामाव नबान्न एबा ओंखाम गोरलै जानायजों लोगोसे गोबां दामनाय देनाय जागोन होननानै बिथाङा जोंखौ फोरमायहरदों। दा नोंथांमोना जालांबाय थादो, नोंथांमोना निस्सय दिनैनि प्रग्रामखौ नुलांबाय थागोन। आफाखौ आं ओंखाम गोरलैनि थाखाय मा खालामनो सानदों, गोसो गोरबोजों आंनि अननाय मोजां मोननायजों सासफोर होनो नागिरदों बेवहायमोन। आफामोनखौ आंनि खुलुमनायखौ नाजावहरदो, आरज बेखौनो आं गाबनानै नोंसिनि थाखाय खावलायहरबाय। जों दा जानाय लोंनायखौ सोलिजेनबाय। बिथाङा जोबोद मोजां बेदर फिसा होफैदों। अमा बेदर, ना आरो दाउ बेदर गासिबो बिथाङा होनाय जादों।